रायजो नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ बायदि भुटान रायजो नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ बायदि जारुंनि खलाया जारुंनि खलाया जारुंनि खलाया जारुंनि खलाया भुटान रायजो नारें खमला बायदि गुफुर हायलो खानाय रिंगा आदै मदद गन्थं गुफुर हायलो खानाय रिंगा आदै मदद गन्थं बुंनानै फोजोबहाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसोआनो नोंखौ सानबाय गावनि आंगो होनना गोसोआनो